खुलुमबाय लोगोफोर बोथोर गोदाननि जोंहाबो गोखा गोखै खाहैनो एसे सिटिनि बाहेराव बेनिफ्राय जोंहा स्कुटिया बारा ब्रेकआ हमा जादोंमोन बिनिखाय जोङो ब्रेकखौहाय बोहोनो थाखाय मोनसे गेरेजाव हाबनायसै wah si मोजां dia जेबो होनो हाया Angkok, mana sudah? Oh, bapak deh pak. Oi, sengra. Oh, si cute. Di mana ya? Di dia. स्कुटि ब्रेकखौ बोखांनानै जोंहा डाइरेक्ट सातगाव मोनफैबाय नै सातगावथिंजाय ओरै बारलांसै आरो प्लास्टिक जोंनो फालि नङालै आर'नाइसो सेका मोनसेल' माया सेकाया मोनसेल' दा नागिरना मोनासै आङो सासे सासे नामा रानलायनानै बिथिंजाय बिराद मोजां थास' बिसं मोनो होननानै जों मिथिखायो बेनिखायनो सिखा फिसा लाना फैखादों जोंहा थास' बिसं खानो होननानैहाय बैथिं थांलायलायनो दरखारानो गैला माथो जोंहा बेयावनो मोनखाजोबसिगोन नै मेरला साफासो बिनियासो रावबो हासुयि बिनिफ्राय जोंहा सासेया जागायजेनबाय सिखा फिसाया गंसेल'मोन ओंखायनो फाला फाला खाबाय गोखैखौ मोनगोन ना मोना मिथिया थास'खौ खाग्रोजेननाय जाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे नै आयु
आयु खि मास पाइसे ओइ बिराद दोङो इन्दुआ थास' फिथं जि खादों नै आमसिं जराबादाव खाफायदोंलै गुवाहाटि दे खा गोसोमखौ बारा खा बिबायदि फिसाखौ गाराबाबो जायो गारना नङा फिसाखौ गारनाङा गोदोद्रायखौसो गार एडिट खालामबानो जानायखौलाय नै जेबो नङा खायाखै देरनायखाय बिदि जाबोदों आरो मानो बोखादों बोखानाङा दायनिबो थाथों बिदिल' गार बारा रोङालै नोङो सिटिनिखाय आयौ लाइन दोंस्रायो हनै हिन्दु माजों जागोन अमा गोरान हे नादों गोथाव जाया ना गोराना आंनि थाखाय माबा इमान इम्पर्टेन्ट नङा थास' फिथंबाथाय अमा बेदरजों मिलायनाय मोनथारो आरो आङो खोनाया बिराद मोजां हायो माथो नोंनि केमेराया आइफना बिदिसो मिथिस्रा आं आइफननि क्वालिटिखौ गायाखै खेननायखौ मोजां नुदों नोंनिखौ ओइ इयाव फट' लाबा जि मोजां उथिगोन नायलाय नैबे गोजौनि गोरानखौ मोजां नुसोदों इखौ मा जाखो खि है गैया मन्दल साननानै बागदावदोंमोन आरो आङो बिदिनो बायो नालाय खायाखैलै सोर खानो बेखौलाय दे माखौ लाजिनो दानो गोथाव गोथाव संना होबाला लामानि सामानि जाजोबगोन लाय हा फाथो दांनायनि दांथारबाय आं बायनो नाङा माथो बिसोर मानो सिबायनो गोनां जायो जोंलाय मानो बायनो aku खागोन जास्रायो गोरलै गोरलै देरबाथाय ने बांद्राय फिसाखौ खाना मेरला दोनखायो हनै इफोरावबो हाजार दोंस्रायो
मोनगौमोन दा बिफानसो दां बिफान खालामनानै मोजांखा मेंबाय एसे खाबावनो हायो ओइ नायथिंखौ जेसेबांनो लांनो हायो एसेबांनो हाबा होगोन गारिखौ लायनोदां नै बेबो मोजांमोन खिन्थु मानसिफ्रा बेयावल' थाब फैजोबो बेयावल' थाब खाखांनानै मेंबाय ओमफ्राय बेखौ एसे लोंसै लोंदो दे कालारा बेरफ्रबलायदोंलै गोथांदों अरेन्जदों लोंजोबदो बिसोरबो लाखिसिगोनसो गारिया माबा मोनसे अरबाय थाम्फै Lantana, kamera. Kamera. Kayak kok अनला जाग्रासो अनला नङा आङो सेन्देला बेखौ गाननाया गोरोन्थि जादों बेखौ गानामोन नोङो मेरला दंसोयो समाखौ खाजों सानोलाय स्रेम मिथिस्राला आङो नायलाय आयु मैगङानो मैगं मिथिस्राला मैगङानो मैगंस्रा मोदला हैदो जाना लानानै मोदलायालै बे समाव होथार जोंना फुदुङोथ' आरो सु इसोरियावबो फटक लाबावदों जाबायलै बारा नाङा आखाया गोसोम जाजोब्बाय बेनिफ्राय बिथिंजाय बारा गोबाव थाजाया मालाबा मैदेर फैयोनो ओंखायनो जोङो गोख्रै ओंखारनायसै सानाबो दैदेनथारबायमोन बेनिफ्राय ससे थांबावबाय जोङो ओमफ्राय थांनानै मोनसे दखानाव साहा लोंनानै फैनोसै जों हाजार थाब खालामनो नागिरबाबो खोमसि खाथारबाय आरो नैबेयावनो बेनिफ्राय जोंहा न' फारसे गिदिंफिननायाव खोमसि जालायलायबाय नै सिटि हाबफैफिनबाय बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों रंजालि बैसागुनि साफ्रोमनिसिमबो गोजोन हामलायनाय ओमफ्राय गुड नाइट